लोगोफोर मोननैसो खोथा बुंनो दं आरोना दा आं बुंनानै लानि र' केमेराखौ मोनसे जायगायाव एसे दोनग्रोना खुलुमबाय गासिनिबो गोदान मोनसे भिडिअ बयनिसिमबो मोनसे बरायहरनाय जालायबाय आरोना नोंथांमोननिसिम नोंथांमोना नायगासिनो दं मिस्टार मिर्चा ब्लग इउटुब चेनेल थ' दिनैनि भिडिअ मानि सायाव जानो थांगासिनो दं माने जोबोर मानसिफोरानो सोंहरदों नोंना बोरै 10K साबस्क्राइबार जाखो माने खाथियाव थाबाबो सोङो आरोना लोगोफोरा दा भिडिअनि सायाव खोन्थानो सानदां बयबो मिथिनायनि माने मोनसे भिडिअ होदोंमोन आं UK07 ओमफ्राय बे पुनित सुपारस्टार सोबानाय बेहाय माने आंना जोबोद भाइरेल जाबाय बे सर्ट्सआ दा बेहाय फैदों 4 मिलियन प्लास भिउ दा एसांसो साबस्क्राइबार फैथावथाव नोंसिनि मथेबा लोगोफोर बेहाय 4 मिलियन आरोना भिउआ ओमफ्राय दा आं साबस्क्राइबारखौ लास्टआव बुंगोन दा नोंथांमोना सोंनायखाय आं खोन्थानो सानदां आरो सानै साथाम मानसिफोरा सोंदों आरोना नों फेक साबस्क्राइबार लागायदों नामा नोंनि इउटुब चेनेलाव बेफोरबायदि सोंनाय आरोना दा आं बेखौनो बुंनो होननानै दिनैनि भिडिअखौ लाबोबाय आरो मोजां नांदोंबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दा आं बेफोरबायदि फेकसो जेबो लागायाखै आरोना आंना सर्ट्सआव फैजोबदों बेफोर साबस्क्राइबारा आंनाथ' फार्स्ट लं भिडिअ आं बानायोमोन आगोल माने दा टाइम गैथ'थारा ओंखायनो बानायनाय जायाखै टाइम थाबा आं मोजांनो कन्टिनिउ लांलांबाय थानोसै जेसेबां हायो माने सर्ट्सआव फैदों आरोना 9K साबस्क्राइबार फैदों आरोना सर्ट्सआव आंना लं भिडिअआवनो आंना 1K खामोन लोगोफोर साबस्क्राइबारा 1K 100 बेफोरबायदि बारलांबायमोन आरोना ओमफ्राय आं बेखौनो बुंनानै फैदों सर्ट्सआव 9K फैदों आरो बिदिनो आंना सर्ट्सफोरा भाइरेल जाखायो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय चेक खालाम एसे जाय बेफोर सोंग्राफोरा नायखाया आरोना जेबो गुदि बिजौ नाया डाइरेक्ट सोंगोन माने डाइरेक्ट बेफोरबायदि आरोना नों फेक साबस्क्राइबार लागायदों नामा नोंनि चेनेलाव नोंनि साबस्क्राइबार बोरै एफा बिदि जाखो बेफोरबायदि सोङो आरोना नायिफोरा दा मिथिखागौ आगोलनिफ्रायनो जोबोर शेयार खालामबोनाय होमबाबो बेफोरबायदि आरोना दा आं बेखौनो बुंनो होननानै दिनै भिडिअखौ लाबोदोंमोन आरो नायसै दा मा देखायलांनाय जायो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो जाहानाव मोनसे थाइजौ दंफां दं आरोना जोबोर गिदिर जोबोर फिसा आरो गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ बानायदों खुगाया सले जादों जोबोर फिसा बेहाय बेसां खिलिदों नोंथांमोननो देखायनांगौ बे जाबाय जोंहानि आरोना नै नायदो दंफाङा एसां गिदिर ओमफ्राय थाइजौआ जुदि एसेबां फैजोबो दंफाङा बायगोन बे मोनसेल' नङा आरोना फांसे फांनै फांथाम दं इजा दा नै नाय बेयावबो फुरा मैगं सैगं गायनानै दंजोबो नै एकदमबारे ओरैबायदि आरोना बे बारजोंबो थांजोबगोन थांनाया दा गोबावनि उनाव भिडिअ बानायदोंना जेबो फैयाखै आरोना खुगायाव मा बुंनो सानदों आं बावलाजोब्बाय लोगोफोर दा आं मा देखायनाय जायो नोंथांमोना नायलांबाय दा जायखिजाया 10 मिनिटनि भिडिअ बानायगोन आं दिनै जोबोर गोबाव जाबाय भिडिअ बानायैयाबो आरो सर्ट्सआव साबस्क्राइबार फैबाबोथ' लं भिडिअआव भिउआनो फैया लोगोफोर डाइरेक्ट सिदा खोथा जोबोर मानसि दाना फुरा सर्ट्सआवसो फैखायो आरोना साबस्क्राइबारफोरा जोबोर बांसिनानो नों जोंनिनो बिजा आसामनिथ' मेरलाव 4 मिलियन 2 मिलियन बेफोरबायदि थांनाय दं सर्ट्स भिडिअ बानाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ मिथियोबा कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय आरो नैबे जाबाय लिसु आंना भिउ फैया आरोना लं भिडिअआव बे सर्ट्सनिफ्राय फैनायफोरा मानसिफोरा ओंखायनो सोंदों दा जेबो नङा लोगोफोर दा नै बेफोर जाहैबाय न'नि गय ओरै माबानानै दोनदों खुलिनानै बे बायबाय दंफाङा आं दा न'खौ देखायदों आरोना एक्सप्लरिं